बिथांमोनखौबो बीजेपी हान्जाया लासै खेबखांगोन। सोरबा लिडारफोरखौ माखासे कारापसननि माबा देखायनानै गावसिनि सिङाव लांगोन, सोरबाखौ रांखावरिनि मुलाम्फा देखायनानै लांगोन। बे जागोन जोबथारनायाव जोंनि हाग्रामा महिलारी सारखौबो माखासे फाव फान्दायनायनि गेजेरजों गालागाथा खालामहैनो हागौ। आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों। दा रायजो राजाफ्रा मा बुजियो बेफोरबायदिखौ नुनानै कमेन्टआव एसे लिरनानै हरदो। राकेश ब्रह्म मुर्दाबाद! কিন্তু মই যিমানটো জানো পূৰ্ণাংগ ৰূপে এজনো ছিংগল মানুহ মানে পদবী থকা মানুহে বাদ থকা নাই। সকলো ইয়াত ইউপিপিএল আজি শেষ শব্দটো ইয়াত ব্যৱহাৰ কৰা নাই। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। गोबावथार जाबायमोन भिडिअ लाबोयैया, नाथाय दिनै लाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि भिडिअआव सावरायनो लानाया जाहैबाय जे मुसलपुर समस्तिनि जिहेतु MCLA बारग' EM राकेश ब्रह्म बिथांखौ मानो गाज्रि रावजों सोंखारिखो। UPPLनि दैदेनगिरि, UPPLनि कर्मीफोर बिथांमोनहानो मानो UPPLनि MCLA राकेश ब्रह्म बिथांखौ मानो सोंखारिखो, मानो मुर्दाबाद होनखो, मानो गो बेक होनखो। दा बेखौसो साननो गोनां बाथ्राया। थारैनो UPPL हान्जाया जोबस्रांलांमारसिगोन नामा, बे मोनसे आयदा। आरो गुबुन फारसेथिङै दिनैहाय दाख्लैसो जिहेतु आसाम एसेम्ब्लियाव देरहानाय बिश्वजित दैमारी बिथां सार, बिथाङा दिनैहाय आसाम बिधान सभायाव केबिनेट मिनिस्टार हिसाबै जिहेतु शपथ ग्रहण लागोन, समायखिरा लागोन, बेखौबो फोसावबाय, नोंथांमोनहा नुखाबाय। आरो गुबुन फारसेथिङै दाखालिसो सायख'जानाय जिहेतु रायजो सभानि MP एबा BTCनि बारग' CM प्रमद बर' बिथांखौ हादोरनि लेबार, टेक्सटाइल एन्ड स्किल डेभेलपमेन्ट बे आयदायाव बा बे बिथिङाव जिहेतु सोद्रोमा हिसाबै सायख'बाय, मेम्बार हिसाबै सायख'बाय। दा बिनि आन्दोआवबो माबाफोर दं नामा? मानोना बिथाङा BPF बा BJP हान्जानि नङामोन एबा NDA हान्जानि नङामोन, अब्लाबो बिथांखौ सोद्रोमा हिसाबै सायख'नाय जाबाय। दा बिनि आन्दोआव माबाफोर दं नामा बेखौबो नोंथांमोनहा एसे सिन्था खालाम। बाथ्राया जाहैबाय दा BJP हान्जाया जोंनि BTC ओनसोलखौ नोजोर होगासिनो दं। आसामाव जेसेबांखि 6 सिडिउलफोर गैया मानो गासैयावबो दखल खालामजोब्बाय BJP हान्जाया, नाथाय BTCखौ खालामनो हायाखै। दा बिनि थाखायनो बेयो मोनसे फर्मुला जानो हागौ जे टप लिडारफोर, जायफोरनाखि गोजौसिन थाखोनि लिडारफोर, बिथांमोनखौ BJPआ आखायाव लानायनि जिहेतु राहाखौ खालामगासिनो दं बादि नुदों। नोंथांमोना मा सानो बिनि सायावबो एसे फोरमायहर। बिथाङा बेफोर माखासे आयदायाव जिहेतु मेम्बार मोनदों, बियो मोजांनि बाथ्रा, नाथाय बै मोजांनि गेजेरजोंनो जोंखौ माबा मोनसे खालामनो नागिरदों नामा? मेनलि BPF हान्जानि जिहेतु लिडारफोर, दैदेनगिरिफोर, कर्मीफोर, मेम्बारफोर, बिथांमोना बेनि सायाव बांसिन साननांगौ जानानै फैदों। बाथ्राया जाहैबाय माब्लाबा हाग्रामा सारखौबो बेबायदिनो खालामगोन नामा जे BTCनिफ्राय एबा BPFखौ नागारहोनानै गावसिनि हान्जाफ्राव लांनायनि सेस्था खालामगोन नामा, बेखौबो एसे सिन्था खालामखानाया जोङो मोजां। जिहेतु BTC ओनसोलाव हाग्रामा महिलारी सारनि जिहेतु प्रभाब, गोहोम, बियो जोबोद गोहोमैनो दं। बिनिखायनो हाग्रामा महिलारी सारनि जिहेतु गोहोम, बेखौ नस्थ' खालामनोबो निस्सय सिंजों सिं षड़यन्त्र खालामदों जानो हागौ, जायनि थाखाय दिनैहाय गोनांथि गैयामोन अब्लाबो माने गिदिर लिडारफोरखौ बोखोगासिनो दं। आरो दा नै राकेश ब्रह्म बिथांनि खोथा, राकेश ब्रह्म बिथाङाबो बहा थांगोन?
बिपिएफआवथ' फैखानाय नङा बिपिएफआवथ' बे जइन जाखानाय नङा कंग्रेसआथ' गैखाया आरो गुबुन गुबुन दोलोआथ' गैखाया बिजेपियावनो थांगोन बेबो निस्सय बेखौ माने गासैबो रायजो राजाफ्रा बुजिनाया बा साननाय हनाया मोजां आरो बेजों लोगोसेनो गोबां लिडारफोर दंबावो बिथांमोनखौबो बिजेपि हान्जाया लासै खेबखांगोन सोरबा सोरबा लिडारफोरखौ माखासे कारापसननि माबा देखायनानै गावसिनि सिङाव लांगोन सोरबाखौ रांखावरिनि मुलाम्फा देखायनानै लांगोन बे जागोन जोबथारनायाव जोंनि हाग्रामा महिलारि सारखौबो माखासे फाव फान्दायनायनि गेजेरजों गालागाथा खालामहैनो हागौ आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों दा रायजो राजाफ्रा मा बुजियो बेफोरबायदिखौ नुनानै कमेन्टआव एसे लिरनानै हरदो दा बिदिब्ला भिडिअखौ नायदिनि राकेश ब्रह्म बिथांखौ मा बुंदों आरो थांनाय कयेक दिननि गेजेराव बिश्वजित दैमारि सारनि जिहेतु कारापसननि खोथा रायलायबाय थादोंमोन बेफोरखौ लानानै बिश्वजित दैमारि सारा मा बुंखो बेखौबो एसे नायलांदिनि राकेश ब्रह्म मुर्दाबाद मुर्दाबाद राकेश ब्रह्म go away राकेश ब्रह्म go away UPPL UPPL जिंदाबाद श्रम करो जिंदाबाद श्रम करो जिंदाबाद मुसलपुर ब्लॉक UPPL जिंदाबाद मुसलपुर ब्लॉक UPPL जिंदाबाद राकेश ब्रह्म मुर्दाबाद जोंनि एक्स CM आरो जोंनि आफादगिरि मानगोनां मानगिदिर प्रमद बर' साराबो बुंखादों सोरबा सासे मानसि ओंखारलांनाय आरो सासे मानसि फैनाय बेफोर पार्टियाव जाबाय थायो बेनि थांनाय फैनायजों पार्टिया जेबो गोहोम गोलैया ৰাজনীতিটো এতিয়া আমিও শিকিছোঁ এতিয়া সকলোৰ লগতে কথা পাতিম সকলোৰ লগতে আগন্তুক দিনত মিলি পেলাই ৰাজনীতি কৰাটো চেষ্টা কৰিম প্ৰমোদ বড়ো ব্যৰ্থ হৈছে নেকি মই নকওঁ তেখেতৰ এটা সফল এজন ব্যক্তি নিজৰ কেলকুলেশ্যন আছে মোৰ লগত মোৰ চিন্তাধাৰাৰ লগত তেখেতৰ চিন্তাধাৰাটো হয়তো মিলা নাই তেনেকুৱা হ'ব পাৰে কিন্তু তেখেতে UPPL ডাঙৰ এটা পদবীত আছে সভাপতি আশা কৰিছোঁ তেখেতে UPPLটো ভালদৰে নেতৃত্ব দি লৈ যাওক আৰু মই যোনটো দলত যোগদান কৰিম ময়ো তাতে 100% মানে বল দি পেলাই আগন্তুক দিনত মুছলপুৰ আৰু বৃহত্তৰ বিটিআৰটো সেৱা কৰাৰ কাৰণে মই আমাৰ মুছলপুৰ ব্লক UPPLৰ নেতৃবৃন্দসকলে সকলো শ্ৰেণীৰ বুথ কমিটিৰ পৰা লৈ পেলাই ব্লক বডিলৈকে প্ৰাইমাৰী যুৱ শাখা আৰু মহিলা শাখা সকলো শ্ৰেণীৰ পদবী আজি সকলো একসাথে মাছ ৰিজিগনেশ্যন বুলি কৈ তেখেতসকলে আজি UPPLৰ পৰা পদত্যাগ কৰিছে কিন্তু মই যিমানটো জানো পূৰ্ণাংগ ৰূপে এজনো ছিংগল মানুহ মানে পদবী থকা মানুহে বাদ থকা নাই সকলো ইয়াত UPPL আজি শেষ শব্দটো ইয়াত ব্যৱহাৰ কৰিব পাৰে নাই যিহে অৱস্থা চলি আছে এই ৩-৪ দিনত মোৰতো সেইবিলাক কোনো ভাবেই নাছিলে প্ৰথমটো হ'ল মোৰ ওপৰত যিটো এটা অপপ্ৰচাৰ চলাই যিটো এটা মানে বেয়াকৈ মানে বিভিন্ন ছ'চিয়েল মিডিয়া বা সংবাদ মাধ্যমতো তেনেকুৱা ধৰণৰ বাতৰি প্ৰকাশ হৈছিলে মানে মোৰ থাকিবলৈ জেগা নাছিলে মানে ঘৰত থাকিলেও ঘৰৰ মানুহখিনিৰ সদায় চিন্তা আৰু ইয়াৰ মাজতে যে মোক আজি মন্ত্ৰীসভাত যে অন্তৰ্ভুক্ত কৰিব মইতো ভাবাই নাছিলোঁ